खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 फेब्रुवारि 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। दावबायनाय एबा हान्थिनाया मोजाङै जाफुंसारगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङै मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोदान आरो गोग्गो साननो रोंगोन आरो मोजां प्रजेक्ट लानो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हायैनि आरो बबेबा प्रजेक्टआव माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिनायनि थाखाय गोसोखौ जोबोद दरसि मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियावबो मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननायनि खाबु जागोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अननानै फैगोन। बिसि फिसायजों अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बाबेनलांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननिफ्राय मान मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरनिबा हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। सोरबा लोगोजों थगायजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय गैयै
जागोन गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं आरो दरसि दरसि मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर लोरबां जागोन आरो जोबोर आला खालाबो जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम मोनफ्रोमबो बिथिङाव गोबां हेंथा नुजाथिगोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनोबो गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान सन्मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो बयजोंबो अनजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा मेंग्रुनाय मोनगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन सोरनिबा सायाव सन्देह जागोन गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइबो मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर दरसि दरसि मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ जोबोरै लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया देबोरनांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन अब्लाबो मोनाबिलि समहालागै आला खाला मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा गोसोनि जिंगाया बांगोन गोसोखौ दिनै जोबोर दरसि दरसि मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मोजां साननो रोंनाय नङा
सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन, सोरनिबा खैसाराव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रांथिनि गोनांथि दङ। लाइमोनफोरा जोबोर आला-खाला जागोन आरो गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा जाफुंसारगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा, खहा जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुनजों रायखोमा जानो हागौ। गोसोआव गोबां जिंगा फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।